लोगोफ्रा मैया अबाव बेरायखो कमेन्टआव हरलाय एसे 15 आगस्टनि नामै आंहा गैयालै मैया गासिबो पपार जाजोब्बाय बेरायनो मोनासै मा एकदमबारे दुखुथिया साइकेल बोराय लानानै बोरै बेरायनो अरुणाचल माबा हलंगि सेसा बेरायहैनो मोनासै आंहा गैया नै दुखुथिया जिरायलाबायनासो दं लोगोफोरा अबाव बेरायहैखो कमेन्टआव हरदो आंनो खिथाहरदो आंहाथ' बेरायहैनो मोनासै बे आंनो खिथाहरजोबदो आरो गासिबो बेरायनो साननाया केनसेल जाजोब्बाय नालाय पपार जाजोब्बाय आंना गासिबो मैया आङो एफा मोजां बेरायनो सानदोंमोन गैया बाइकबो मोनासै ओमफ्राय साइकेलजोंबोथ' थांनो हाया जाहैबाय साइकेल बोरायसो दं नालाय गासिबो पपार जाजोब्बाय आरो ओमफ्राय नोंसोर अबाव बेरायहैदों लोगोफ्रा आंनो एसे कमेन्टआव हरनानै खिथाहरदो आदा जेम्स मोननि लोगोफोर बिदि होननायसो जासिगोन आंना